खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखाय गोदान एप्लाइ जागोननि बागै, अरुणादय स्किमनि गोदान एप्लाइनि बागै, सरकारि न'नि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, रेशन कार्ड जब कार्डनि गोदान एप्लाइ जोंहा माब्लानिफ्राय जागोन, दा बेनिफ्राय दालि सिनि संख्रि आरो थावखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय फ्रियावनो मोननो हागोन। दा बेनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि, निजुत मयना स्किम, जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ बारायना होनो नागिरबाय। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना नैबे संग्रा गेसखौबो फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना बेफोर स्किमफोरनि बागै मोजाङै मिथिना मोननो हायो। दा बेनि थाखाय गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे एलपिजि गेसखौ एबा संग्रा गेसखौ नोंथांमोना फ्रियावनोथ' मोननो हागोन, बेखौ जोंहा एनाउन्समेन्ट खालामना होदों। नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि सरकारखौ आसामाव खालामफिननो हायोबा, बिथाङा बुंदों आरो नोंथांमोननिसिम रादाय होदों जे नैबे एलपिजि गेसखौ गंनै नोंथांमोननिसिम माने सोगानायखौ फ्रियाव होगोन जाहैबाय। जेरै बिथाङा बुंदों बैसागुनि समाव नोंथांमोननिसिम गेस सिलिन्डार मोनसे फ्रियावनो होगोन। दा बिनिफ्राय नैबे माबानि समाव दुर्गा फुजानि समाव नोंथांमोननिसिम आरोबाव गंसे फ्रियावनो होगोन जाहैबाय। जेनेबा 1000 लायोना 1500 जायो बै समाव गेसनि दामा। दा बै समाव नोंथांमोना नैबे माने बैसागु समाव, फैबाय थानाय बैसागुथ' जानाय नंला बियो, दाथ' इलेक्सन सम नालाय, बै फैगोन बोसोरावसो जासिगोन बे दुर्गा फुजा नैबे अक्ट'बराव नोंथांमोना माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकाराव फैफिननो हायोबा एलपिजि गेसखौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जै नोंथांमोना दायो बेसेबां फैसा मोननो हागासिनो दङ। दा नोंथांमोना जायफोर एबाराव मोननो थांगासिनो दङ, फैगोन बोसोराव जायफोर नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ, नैबे निजुत बाबु आसनियानो जा, निजुत मयना स्किमानो जा, जिबन प्रेरणा स्किमानो जा, नोंथांमोननि फैसाया बारायसिगोन। नोंथांमोना माने बुरजा मोननो हासिगोन। जायफोर नोंथांमोना इलिजिबोल जागोन फैगोन बोसोराव एप्लाइ खालामनो थाखाय, दा नोंथांमोना फैसाखौ बारा मोनसिगोन। जायफोर बिथांमोना दायो बेसेबां मोननो हादों, दा बिनिफ्राय नोंथांमोना बांसिन फैसाखौ मोननो हासिगोन। दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय नैबे दालि सिनि संख्रि, दा बिनिफ्राय थावखौ नोंथांमोना इलेक्सननि उनाव फ्रियावनोथ' होगोन होननानै बेखौ नोंथांमोननिसिम रादाय होदों। नाथायबा बिथांमोना इलेक्सननि उनाव बेसेसो उनाव होगोन बेखौ बिथांमोना खोन्थाहराखै। नाथायबा बेनो आरो बाथ्राया, दालि सिनि संख्रिजों लोगोसे थाव 1 लिटार नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ, जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड गोनां नोंथांमोना। आरो बिनिफ्राय बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन सापात होगोन होननानै, आधा केजि बेबायदि सापात होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। नाथायबा बेखौ बिथाङा एसे उनावसो होगोन बेबायदि बिथाङा बाथ्राखौ बुंदों। माने नोंथांमोना इलेक्सननि उनाव नैबे सापातखौ नोंथांमोना आधा केजिखौ मोनाबो जानो हागौ, एसे नोंथांमोना उनाव मोननो हागौ बादिखौ नैबे बाथ्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों आरो। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना गोसोआव दंना गैला, नैबे अरुणादय स्किमनि जायफोर नोंथांमोना मुलाम्फा मोननो हाबाय थायोमोन, दा नोंथांमोननिसिम बिथांमोना रादाय होदोंमोन जे नोंथाङा जेब्लानो गेस सोगोन अब्लानो जोङो 250 थाखा अरुणादय स्किमनि जे फैसाखौ जोङो सोफादेरगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन। दा बिनि बागै हले जेबो बिथांमोना बाथ्राखौ बुङाखै। नाथायबा इलेक्सननि उनाव जा नोंथांमोननिसिम रादाय होदों, दा बेखौ बिथांमोना मावफुंगोन आरो। जेनेबा जानुवारि मासावनो नोंथांमोना मोननांगौमोन। जेब्लानो नोंथाङा गेस सोगोन अब्लानो अरुणादय स्किमनि जायफोर मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना बेंक एकाउन्टआव 250 आरोबाव फैसा हाबदेरगौमोन आरो अरुणादय स्किमनि 1250 फैसाजों लोगोसे 250, जेराव नोंथांमोना 1500 मोननो हागौमोन। नाथायबा बेखौ नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोननो हासिगोन। नैबे अरुणादय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना गेस सोब्लानो 250 थाखा फैसाखौ, दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डनि थाखायबो गोबां मानसियानो एप्लाइ खालामनो मोनगासिनो दङ, मोननो थांगासिनो दङ आरो इलेक्सननि उनावनो। बेखौबो जोंहा नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों जे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो रेशन कार्डनि थाखाय गोबां मानसिफोरनो एप्लाइ खालामनो होनाय जागोन, जाहाथे जायफोर बिथांमोना मोननांगौ बिथांमोना दालि सिनि संख्रिजों लोगोसे माइरंखौ बिथांमोना फ्रियाव मोननो हायो। आरो बिनिफ्राय जाहाथे बिथांमोना अरुणादय स्किमनि मुलाम्फा मोननो हायो, जाहाथे अरुणादय स्किमखौ बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो। बिनि थाखाय माने रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौ इलेक्सननि उनाव बिथांमोना खालामनो थांगासिनो दं जाहैबाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना रेशन कार्डखौ एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दङ, नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाबा ओंखारना फैगासिनो दङ। जिखिनि जाया सरकारानो फैया मानो एप्लाइआथ' जाखागोनखा इलेक्सननि उनावनो, नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। दा बिनिफ्राय नैबे जब कार्डनि जब कार्डआबो थिग बेबादिनो आरो। नोंथांमोना जब कार्ड गैयाबाथ' बहा सरकार न'खौ मोननो हानो।
दा बेनिखायनो सरकार न'खौ नोंथांमोना मोननो थाखाय जब कार्ड होननानैसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो आरो नोंथांमोना जब कार्ड गैयालासिनो दाख्लै बावै गोबानो एप्लाइ खालामदों दा बेनिखायनो सरकारा बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरदों आरो सरकारा माने नैबे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदों जे इलेक्सननि उनाव जब कार्डनि थाखायबो गोदान एप्लाइआ जागोन होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दङ नोंथांमोना इलेक्सनखौ जोबहोगोरबानो जाबाय सरकारा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि एबा बिजेपिनि फैयाबाबो कंग्रेसआनो जा जेखिनि जाया सरकारानो फैया मानो नैबे जब कार्ड आरो रेशन कार्डनि एप्लाइ जोंहा इलेक्सननि उनावनो जाखागोनखा नोंथांमोना बेखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बिनिफ्राय सरकारि न'नि गोदान एप्लाइआ जोंनियाव जागोन ना जाला दा बिनि बागै मोजाङै दासिमबो मोजाङै मिथिना मोनासै दे जोंनि आसामावथ' जेनेबा बिटिसिनि बाहेराव एप्लाइआ जालाबो जानो हासिगौ नाथायबा जोंनि नैबे बिटिसियावबो जागोन ना जाफिनला बेखौबो मोजाङै बुंनो हाया दायो हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि रादाय होदोंमोन दा बेखौ बिथाङा रादाय होनायखौ जुदि मावफुंबाथ' जोंनि नैबे बिटिसियाव आरोबाव सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनाया जागोन बादि आरो नाथायबा बिथाङा मावफुंनो हागोन हाया बेसो आरो बाथ्राया दा जेखियानो जाया मानो एप्लाइ जायोबा इलेक्सननि उनाव जागोन देग्लाय बोसोराव जायाबाबो फैगोन बोसोराव सरकारि न'नि थाखाय आरोबाव गोदान एप्लाइ जागोन आरो जुदि जायोबा जोंनि नैबे बिटिसियाव दा बिनिफ्राय सरकारि न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा सरकारि न'खौ नोंथांमोना इलेक्सननि उनाव मोनगोन बेबादिथ' नोंथांमोननिसिम बाथ्रा होदों नाथायबा इलेक्सननि उनाव लोगो लोगो नोंथांमोना मोनाबो जानो हागौ गोबां भेरिफिकेसननि खामानि बायदिसिना जोंहा बेहाय जागोन जिअ' बायदिसिना जाबोगोन बेनिफिसियेल लिस्ट बायदिसिना जोंहा सेलेक्सननि खामानिया जागोन इलेक्सननि उनावसो दा बेनिखायनो लोगो लोगो नोंथांमोना देग्लाय बोसोरावनो मोनाबो जानो हागौ फैगोन बोसोराव नोंथांमोना मोननो हागौ आरो नोंथांमोना मिथिखागौ गासिबो खेबसेनोथ' न'खौ मोननो हाया फेस मेनारावसो मोननो हायो सोरबा गिबि मोनगोन सोरबा उनाव मोनगोन दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबा देग्लाय बोसोरावबो मोननो हागौ नाथायबा बाखिखिनि माखासे नोंथांमोना फैगोन बोसोरफ्राव मोननायनि गोबां चान्सआ दङ नोंथांमोना इलिजिबल क्राइटेरियाखौ मिट खालामोबा दा बे जाहैबाय सरकार न'निया दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि जायफोर नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दाख्लै बावै दा नोंथांमोना मोननायनि चान्सआव दङ इलेक्सननि उनावनो नोंथांमोना टेनसन लानो नाङा जेनेबा जायफोर ग्रुपआव गासिबो मोनजोब्बाय नाथायबा सोरबा साफा सानैया मोननो हायासै जेनेबा गासिबो थिग थासेयावबो खामानिखौ मावनानै लासेयावबो जायफोर 10,000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोना इलेक्सननि उनाव 10,000 फैसाखौ मोननो हागोन बादि आरो नोंथांमोना मोनगोनखौनो सानना लाबानो जाबाय जाबादि बाथ्रा बिथांमोना बुंगासिनो दङ दंफां गायनायनि जायफोर नोंथांमोना 10,000 मोनाखै इलेक्सननि उनाव मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन दा बिनिफ्राय नैबे 25,000 फैसानि थाखाय दा नोंथांमोननिसिमथ' रादाय होदों जेनेबा 25,000 फैसा दंफां गायनायनि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनो नोंथांमोननो होगोन होननानै रादाय होदों इलेक्सननि उनाव माने 6 मासाथ' जाहैखासै नालाय बै समाव नोंथांमोननिसिम गोबां एप्लाइ खालामनाय बायदिसिना प्रसेसा जाफैगोन बिथांमोना भेरिफिकेसन खालामफैगोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जेनेबा अमा फिसिनो होननानै रादाय होदोंमोन बिजनेस लेटाराव जायफोर नोंथांमोना लिरना होदोंमोन अमा नोंथांमोना न'आव मासे मानै बेबायदि देखायनो हायोबा एबा दंखायोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना बुंदोंमोन जेनेबा आङो मोसौ फिसिगोन होननानै बिजनेस लेटाराव जेब्ला एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना होदोंमोन दा नोंथांमोननि न'खराव जुदि मोसौआ दंखायोबा जेबो टेनसन गैया नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन आरो जायफोर नोंथांमोना बुंदोंमोन दाउआनो जा नायानो जा बायदि बायदि जिखियानो जा मानो नोंनि न'आव दायो दंखायोबा बे बुस्थुआ सिन्था गैया नोंथांमोना बायदेराबाबो जेबो नङा नोङो बेखौनो प्रुफ हिसाबै खोन्थाबानो जाबाय आं बेखौ बायदोंमोन नैबे 10,000 फैसाखौ मोननानै होननानै नोंथांमोना बुंबानो जाबाय दा बेबायदि होनबानो नोंथांमोननि भेरिफिकेसना साक्सेस जागोन बेनिफ्राय नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ एकाउन्टफोरखौल' नोंथांमोना थिग लाबाय थाबानो जाबाय दे नामफोरखौ स्पेलिं मिस्टेक बेबायदि खालामनो नाङा एकाउन्टआनो जा आधार कार्डआनो जा पान कार्डआनो जा जिखिनि जाया डकुमेन्ट्सआवनो नोंनि नामखौ नोंथांमोना कारेक्सन खालामना लाजोबानो जाबाय जाहाथे जेबो मोनसे डकुमेन्ट्सआव नोंनि नामा जेबो स्पेलिं मिस्टेक जाया दा बे स्पेलिं मिस्टेक बायदिसिनानि थाखायबो जोंहा प्रब्लेम जायो फैसा सोनायाव दा बेखौबो नोंथांमोना एसे ध्यान होनानै लाबानो जाबाय माने नोंथांमोना कारेक्सन खालामना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय अरुणादय स्किमनियाथ' नोंथांमोना मिथिखाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकारखौ खालामफिननो हायोबा आरो जेरैबायदि नुदों आं माने आंनि साननायावथ' माने बिथाङानो सरकारखौ खालामनो हागोन बादि आरो आं माने बेबायदि हमदांना मोननो हादों आरो नोंथांमोना मा सानदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो सरकारखौ लाबोनो हागोन ना कंग्रेस दलनि सरकार फैगोन दा बेनि नोंथांमोना गावबागावनि रायखौबो भिडिअखौ मोगसाव होबानो जाबाय नाथायबा आंनि राया बेनो आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो आं माने सरकार खालामफिननो हागोन बादि आं सानदों आरो दा बेयो आंनि साननाय दा बे अरुणादय स्किमनि नोंथांमोना 3,000 फैसाखौ फेस मेनारावसो मोननो हागोन खेबसेनो नोंथांमोना मोननो हाया जेनेबा देग्लाय बोसोरनिफ्राय बिथांमोना होआबो जानो हागौ आरो खेबसेनो 3,000 खालामनो हागोन बेबो जानाय नङाबो जानो हागौ फेस मेनारावसो बिथांमोना खालामनायनि बाथ्रा बुंदों नालाय देग्लाय बोसोराव बिथांमोना
बेबायदिनो 500 बारायना होनोबो हागौ नङाबा 300 बेबायदि बारायना होनो हागौ फैगोन जेब्ला इलेक्सन खाथि जाफिनो दा बै समावसो 3000बो खालामना होनोबो हागौ आरो मासाव दा बेनिखायनो नोंथांमोना जेखियानो जाया मानो बिथांमोना फेसमेनावसो नोंथांमोननिसिम 3000 फैसाखौ खालामना होगोन दा बेनिखायनो खेबसेनो 3000 नोंथांमोननि फैसा जाहैगोन दा बेखौबो आसा लानाया मोजां जानाय नङा दा बेखौबो आं खोन्थाहरनाय जाबाय आरो गोदान एप्लाइथ' जोंहा इलेक्सननि उनावनो जानो थांगासिनो दं अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननिया प्रब्लेम जानाय जायफोर नोंथांमोननिया माबा माबि जाहोननि थाखाय नोंथांमोना 9000 फैसा मोननो हायासै दा नोंथांमोना 9000 फैसाखौ मोनफिननो थांगासिनो दङ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ रादाय होबाय दा बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय दायो गोदानै एप्लाइ खालामगोन रेशन कार्ड गोनां नोंथांमोना दा नोंथांमोनाबो जेब्लानो सेलेक्सन जागोन नोंथांमोननि नामा जेब्लानो बेनिफिसियारि लिस्टआव फैगोन जेब्लानो सरकार नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोजेनगोन अरुणोदय स्किमखौ दा सोजेननाय माबायावनो नोंनिसिम 9000 फैसाखौ सोना हरगोन जाहैबाय अरुणोदय स्किमनि जाय नोंथांमोना सोजेननायाव बेसेबां मोननो हागोन 9000 फैसा मोननो हागोन बेनि उनावसो नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 3000 जायोबा 3000 मोननो हागोन जुदि 1250 थाखायानो जायोबा 1250 थाखायानो नोंथांमोना मासै फैसाखौ मोननो हागोन दा बेनि थाखाय चिफ मिनिस्टार बिथाङा दासान्दि बुंसोलागासिनो दं आरो गावनि नैबे माबायाव मा होनो बेखौ इलेक्सननि केम्पेनिंआव मेल मिटिंआव बेखौ नोंथांमोननिसिम रादाय होगासिनो दं दा बेनिखायनो बियो बिसि गोबावनि उनाव जायो रादाय होनाया खामानिखौ बिथांमोना इलेक्सननि उनाव जुदि देरहाखांनानै देरहायोबा बिथांमोना बेसेबांसोनि उनाव खामानिखौ मावो बेसो जोंहा साननो गोनां बाथ्रा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेखिनि गोजोनथाव रादाबखौनो हरनाय जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना कंग्रेस दोलोआ मा रादाय होदों बेखौ नोंथांमोना नायगोन ना नायासै आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरदोंमोन जे बिजनेस एबा फालांगि मावनो थाखाय कंग्रेस दोलोनि सरकारा जुदि आसामाव फैयोबा महिलाफोरनो हिनजावसाफोरनो बिजनेस एबा फालांगि बिथांमोना मावनो हायो एबा बिथांमोना जायफोर फालांगि मावगासिनो दं नोंथांमोननिसिम मासाव बेसेबां फैसा होगोननो मासावनो 50,000 फैसा होगोन जाहैबाय दा खै मासनि थाखाय होगोन बेखौथ' बिथांमोना बुङाखै नाथायबा मासावनो नोंथांमोना जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो जायफोर नोंथांमोना बिजनेस मावगासिनो दङ नोंथांमोना जाहाथे बिजनेसखौ नेक्स्ट लेभेलाव एबा बिजनेसखौ आरोबाव गिदिर लेभेलाव नोंथांमोना लांनो हायो बिनि थाखाय मासाव 50,000 फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदों आरो कंग्रेस दोला जोंनि नैबे आसामाव जुदि सरकारखौ खालामनो हायोबा दा 50,000 फैसा मोनोबाथ' आरो मा नांबावगौ साख्रियानो नांला होननायसो जागोन ना दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम मासाव बेबायदि होगोन होननानै बिथांमोना बुंदों नाथायबा खै माससिम बिथांमोना होगोन मास मोनसेल' होगोन मास मोननैसिम होगोन ना मास मोनथामसिम होगोन दा बेखौ बिथांमोना बुङाखै नाथायबा बेखौ बुंदों आरो मासाव जायफोर हिनजावसाफ्रा बिजनेस खालामनो सानदों एबा बिजनेस खालामगासिनो दं नोंथांमोननिसिम 50,000 करि फैसाखौ होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मौसम नोंथांमोना कमेन्ट खालामनानै जाबाय आरो बे चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों